खुलुमबाय गिबि गिबियावनो रादाब बुथुमगिरि आरो बे चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय 10 नभेम्बर 2022 मायथाइनि थंगा 71थि बर' थुनलाइ आफादनि गायसन सान फालिथायजों लोगोसे 23थि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 1 बोसोरारि जथुमा आरो 14थि सिमेन्ट दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाखौ 15 नभेम्बर आरो 10 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै जोंनि मोनफ्रोमबो दालाइ आफादा गोबां आवगायबाय। जों सानदों रायजोनि हेफाजाबजों जोङो बे जथुमाखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जोंनि बे हालामाव थानाय गासै रायजो राजाखौ जोङो बे गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होनो थाखाय जोङो आङो आरसिनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय आरो गाबोननो जोंना एलपि स्कुलनि आरो कलेज लेभेलनि हाइ स्कुल लेभेलनि जे स्टुडेन्टफोरा फैनानै जोंना बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय आरो मैयानिफ्राय जोंना बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो दङ। बेवहायबो जोङो फरायसुलिफोरखौ जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बे समाव जिहेतु बर'नि गोबां हारिमु बिथिङाव जोंनि जा लानानै बे मेलजों लोब्बा लाफादों। बेवहाय बिसेसकै जोङो जोंनि लकेल गथ'फोर जायफोरा माने खनगिरि उथिफुदों बिसोरखौनो जोङो हांख्रायनाय जादों। बिसेसकै इला ब्रह्म थाबाय आरो लकेल गथ'फोर जायफोरा माने खनगिरि उथिफुदों बिसोरखौनो जोङो हांख्रायनाय जादों। बिसेसकै इला ब्रह्म थाबाय आरो आलारि थाबाय आरो मा होनोमोनलाय अर्जुन बसुमतारी थाबाय आरो रुंखां थाबाय आरो बिदिनो सानैसो मोसाखावरिबो आरो खृष्टि पार्टिखौबो हांख्रायनाय जादों। बे हारिमु आयदाखौ मा सानाव लानाय जादों? बेखौ गेवलां मेल खालिसो लानाय जादों। बेखौ जोङो गेवलां मेल खालि नाइट कालसारखौ लानाय जादों हारिमु बिलिफांखौ। बेवहाय जोङो बिसेसकै जोंनि मुंदांखा देंखोगिरि इला ब्रह्म आरो बे ओनसोलनिनो उथिफुनाय देंखोगिरि जोंनि अर्जुन बसुमतारी आरो आलारि बसुमतारी आरो भाग्यश्री बसुमतारी आरो रुंखां बर' बेजों लोगोसे गोबां दंबावो आरो मोसाखावरिबो सानैसो लिंहरनाय जादों। लाइमोनफोरनि बेवहाय जिहेथु जों हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगोन बेनि थाखायनो आङो गासैखौबो माने बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै माने जोंनि देंखोगिरि बा मोसाखावरिफोरखौ एसे उत्साह होनो थाखाय आं खावलायगोन। बेवहाय जोङो जोंनि BKWCनि मानगोनां चिफ सार मिहिनेस्वर बसुमतारीखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै हांख्रायनाय जादोंमोन। सुबुंखौ सोरखौ हांख्रायनाय जादों? जोङो गागि आफाद आरो जोंनि बानजाय आफादजों सावरायलायनानै जोङो धेमाजि जिल्लानि स्कुल इन्सपेक्टर कबिता डेका बायद'खौ जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों आरो जोंनि जुनाय BEO सारखौबो जोङो बेवहाय हांख्रायनाय जादों। आरो बे ओनसोलनि सोलोंबायदि आसा खालामनो हायो। जों सानदों बेवहाय जिहेथु थारमाने जोंनि स्कुलफोरावहाय जों नुनो मोनदों जा जोंनि SBआवनो थारमाने गुबुन गुबुन जोंनि बर' मिडियाम हिसाबै SB स्कुला बर' मिडियाम हिसाबै बेवहाय माने 7 जोन गाहाम माने गुबुन हारिनि माबाया जोंनि पस्टखौ माने दखल खालामनानै दं। जों बेवहाय हयथ' माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोन नामा होनना जों आसा खालामदों जाहाथे जोंनि बर'नि पस्टखौ बर' टिचारखौनो दैथायहरनांगौ। जों सरकारखौ माने बेखौ जों दाबि खालामनो हागोन आरो जोङो बे बायद'निफ्राय माबा मोनसे मोजां मेसेज मोनगोन नामा होननानै जों सानदों आरो। खुंफुंनाय बेयाव नोंथांमोना जथाय खुंफुंनो मोननानै नोंथांमोनाव मा गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाखौ बेनि गेजेरजों मा मेसेज होगोन?
आं बेखौनो गोजोननाय मोनदों दिनै देग्लाय बियो जोंनि थाखाय जारिमिनारि होननानै बुंनांगोन जिहेतु गिबि जोङो मोनब्रै आफादजों जथायै देग्लायनि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो जयै खुंनायनि थांखिखौ लाबाय आरो बेबायदिनो जोङो जिबायदि जोङो ज' खामानि मावबोदों दिनैथ' आङो खामानि मावना मोजांखौनो मोनदों दिनै जों बायदिसिना फरायसालिनि जेंना जोंनि हारिनि जेंना बायदिसिनाफोरखौ जोङो सावरायनानै जों मोजां मोनदों आरोखि आं बेखौनो सानदों दिनै बे जथाय खुंनायनि गेजेरजों जोङो मोजां मोनसे मेसेज होनो हायो नामा जोंनि सिलापथार ओनसोलनि थाखाय बेखौसो सानदों आरोखि जिहेथु जोंनि बेयाव गोबां माने जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांदों जि समावनाखि जोङो खौसे जायाबानो जोङो जेबोखिनि माने जोंनि जिनि मोननांगौ बेखिनिखौ जों मोननाय नङा आरोखि आरो बेनि गेजेरजों जोङो बेवहाय जोङो मेनलि जोङो दानि जिथुनाखि ड्राग्स एडिक्टेड जानाय गथ'फोरनि सायाव जोङो एसे मोजाङै सावरायनाय थांखिखौ लानाय जागोन बेखौ जोङो माबा खालामदों आरोखि जेनेबा माबोरैहाय जों बे थांखि लानाय जादों माबोरैहाय जोङो बे निसानिफ्राय जोङो बारग'नो हायो आरो मोजां मोनसे पिसफुल माबाखौ जोङो लाबोनो हायो आरोखि थासारिखौ बेखौ जों लुबैयो आरोखि फरायसा आफादनिफ्राय आङो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं बेखौनो खावलायदों जेन रायजो राजा जोंनि सिलापथाराव थानाय रायजो राजा नोंथांमोना जेन लोब फैनानै जोंनि थान्दै मेलानो जा बा जोंनि गेलेनाय बादायलायनायानो जा बा जोंनि गेवलां मेल गाहाय आलासि जिहेथु जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन बिथांमोननि माबायाव जोङो मथथे माब्रै हायो जोङो गोग्गोमनो बाहागो लाफैनांगौखौ आङो खावलायदों गिबियावनो रादाब बुथुमगिरि बयखौबो आङो बरायग्रोबाय सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो दिनै नैबे 14 नभेम्बर अर्थात बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बे फैगौ 15 आरो 14 नभेम्बर बेखौ जोङो सानैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय थाग थियारि खालामदों बेवहाय जोंनि 15 नभेम्बराव जोंनि थान्दै मेल जागोन बे थान्दै मेलाव जोंहा देग्लाय बिबान सोलायलायनाय जागोन बिनि उनाव जोंना 16आव गेवलां मेल जागोन बिनि सिगांनो जों 15आवनो जोङो बायदि हाबाफारिखौ लादों बेवहाय जेरै हमना ला एमइ सेक्सन आरो हाइ सेक्सन बे मोननै सेक्सननि खन्थाइ बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनायखौ जों लादों बेहाय बेनिफ्राय एमइ सेक्सन आरो हाइ सेक्सननिनो हाइ जाम्प लं जाम्प बायदिसिना गेलेनाय बादायलायनायखौ लानाय जादों लोगोसेनो जेनेरेल गामिनि जेरै भलिबल काबादि बेफोरखौ लानाय जादों आरो आइजोफोरनि थाखाय काबादि आरो हौवाफोरनि थाखाय माबा भलिबलखौ लानाय जादों आरोखि बेवहाय दा लास्ट जिथुनाखि जोंहा 14 नभेम्बर बे 14 नभेम्बर खालि जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा सोमावसार बसुमतारी बिथां सारखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फोरमायहरदों टेलिफनिकनि गेजेरजों जे बिथाङा माने फैगोन होननानै जोंखौ फोरमायहरदों आरोखि बेनिफ्राय जोंना मानगोनां गोबां आलासिफोरा जोंहा बेयाव बाहागो लागोन जेरै जोंना BKWACनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सार बिथांजोंबो रायलायबाय थानाय जादों लोगोसेयैनो लकेल MLA फोरजोंबो जों बेखौ सावरायनाय जादों जे बिथांमोना बाहागो लानो हायोबा मोजां होनना जों सावरायबाय थानाय जादों आरोखि दा बे समाव जिहेतु जोङो दिनै गिबि होननांगोन खुंफुंनाय बेयाव नोंथांमोना जथाय खुंफुंनो मोननानै नोंथांमोनाव मा गोजोननाय मोनदों आरो रायजो सिलापथार आनसलिक फरायसा माबा थुनलाइ 63थि गायसन सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे दिमगलाय पालायावर गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथार बेयाव लोगोसे जोङो मोनब्रै आफादजों ज' जानानै मोनसे जयैनो खुंथाय मोनसे खुंनो लानाय जादों बेयाव बिथांमोना आंखौनो RCMनि आफादगिरि बानायनानै आं दिनै फैनानै दिनै बे 15-16 माने थारिखनि जिथु थुनलाइ जोनोम सान गायसननायखौ फालिनायजों लोब्बा लानानै जोंनि बे 15निफ्राय जों प्रग्राम लादों गाबोननिफ्राय साननैनि हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव जिथु जोङो मोनब्रै बर'नि माहारियारि आफाद मा आफादा जथायै जों बर' थुनलाइ आफाद थाबाय जों सिलापथार आनसलिक दख'रा बर' फरायसा आफाद लोगोसे
आबोब आरो लोगोसे ABPO इउनाइटेड बर' पिपुल माबा बर'फा बड' पिपुल अर्गानाइजेसन जों ओरैनो बानजाय आफादनि जानानै नोंथाङा बिथांमोनखौ मा फोरमायगोन? दा आं बिथांमोनखौ खावलायनाय थायो जे बयबो जेनेबा गाबोननिफ्राय 15-16 साननि जिथु खुंनो लानाय जों मेलखौ गेवलां माने बे कालारफुल समायना रमायनाखौ जाहाथे बयबो फैनानै आफादनि नेहाथारि आफादगिरि जोंनि नेहाथारिजों लोगोसे बिथांमोननि सोद्रोमाफ्रा फैनानै जाहाथे जोंखौ मावनाय दांनायाव सहाय होफैयो गाजा गोमजायै आं बेखौ खावलायनायनिफ्राय आसा थायो आरो बेयाव गाहाय आलासि महरै गाहाय आलासि महर हिसाबै जोंनिनो BKWSनि काउन्सिलनि चिफ सार मिनुसर सारखौ जों खावलायदों। बड' निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरो जोंना बेवहाय साननैनि हाबाफारिजों जोङो बे फालेआबर बर' गुदि फरायसालिनि गेवलां फोथाराव दिमुगलाय गामियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय जादों आरो बेवहाय जोंहा मोनब्रै कमिटि एबसु आइजो अनसाय आफाद बेनिफ्राय UBPO लोगोसे जोंनि बर' थुनलाइ गुदि बर' थुनलाइ आफादा जयैनो देग्लाय बोसोरखौ जोङो खुंनो होननानै आखायाव लानाय जादों। आरो बेयाव जितु बर'नि बर' थुनलाइ आफाद होनोबा बर'नि फरायनाय बिजोङाव गोबां गुरुत्त होनानै खामानि मावो। देग्लाय नोंथांमोना मा थांखिखौ लानानै गुबैयै बेयाव सावरायनाय जागोन? बेवहायथ' जोंनिया जिहेतुके जों साहित्य होनना बुङोब्ला जिहेतु बर'नि गुदि मोनसे आफाद नालाय जिहेतु मेरु आफाद दा बेवहाय बिसेसकै जोङो बर' रावनि सायाव जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो माबोरै सोलोंथाइ होनांगौ आरो माबादि सोलोंथाइ होयोब्ला जों गथ'फोरखौ दावगालांहोनो हागोन बेफोरनि आयदाफ्रावनो जों बांसिन गुरुत्त होनानै देग्लायनि मेलखौ लानाय जादों आरोखि सावरायनाय जादों। जिहेतु जोंनि बे ओनसोलाव गोबां बर' फरायसालिफ्रा टिचार गैयिनि थाखाय जोबनो हमबाय, मार्जार सिस्टेम जाबाय, बेफोरखौ मा थांखि लागोन? बेखौथ' जों सरकारखौसो खावलायनांगोन जिहेतुके दा गोबां फरायसालिफोरावनो फोरोंगिरिफोरा जोंना सासेल' जालांगासिनो दङ। बेनि मादाव जोंहा फोरोंगिरि गैयिनि थाखायनो फरायसाफ्राबो खम जालांनो हमदों। माखौ रावबो मार्डार खालामनो बहुत थिनहरा। नंखायनो आं सरकारखौ खावलायनो लुगैयो जे जाहाथे बिथांमोना जोंनि बर' फरायसालिफोरखौबो बिमादै मेगनजों नायालासिनो जाहाथे मोजां मेगनजों नायनानै जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौबो फोथाङो आरो जोंनि बर' गथ'फोरनि इयुनखौबो जाहाथे सरकारा दानानै होयो आं बेखौनो खावलायनो लुगैयो। बे ओनसोलाव बेबायदि गंबेसेसो स्कुला दं? जोंनावथ' दा फ्राय सासे फोरोंगिरि फरायसालिया गंब्रै गंबासो दङ आरोखि। आरो बेसेसो फरायसालि दं बेयाव बर' फरायसालि? जोंना गासै नैबे सिलाफोथार दख्रायाव 16खान बर' फरायसालिफोर दं आरो गंसे भेन्सार फरायसालि दं। बेनिफ्राय गेजेर फरायसालिया गंनै दं आरो भेन्सारा गंसे दंथारमोन। बेखौबो आं जाहाथे बे भेन्सार फरायसालिफोरखौबो जाहाथे सरकारा एसे नोजोर होनानै बेखौ गभर्नमेन्ट खालामोब्ला जों जोबोद मोजां मोनगौमोन आरोखि। दा बे 16खान बर' फरायसालियाव गुदिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम नामा? जोंना गुदि फरायसालियानो 16खान, बेनिफ्राय गेजेर फरायसालिया गंनै, सिलाबालि बेनिफ्राय नैबे दैमालु बे गंनैया आरोखि। मा अबस्थायाव दं दा बेफोरो? दा बे गंनै फरायसालियाथ' जेनेबा दा जोंना फरायसालि आरो गामिफ्रा जोबोद गोजान जिहेतुके गोजाननि गथ'फ्रा फैनो जोबोद उसुबिदाबो जायो। दा बे फरायसालि गंनैल' थानायखाय जिहेतुके नैबे जिथुनाखि गंसे भेन्सार जानानै दङ बे जुदि गभर्नमेन्ट जायोबा जोंहा एसे बांसिन सुबिदासिन जागोन आरो गथ'फोरनि थाखाय। दा फरायसालिफ्राथ' जोङो दा नुनायाव थारमाने गंनैल' फरायसालि नालाय बेयाव फरायसाफ्राथ' गोबाङानो दङ। गासिबो जोंनि बे ओनसोलनि फरायसाफ्रा बेयावनो फैजोबखायो।